खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 जानुवारि बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै होनो हागोन। नोंथांनि माना समाजाव बांलांगोन। वृष राशि। बहाबाफोर थांनायाव खैफोद सोमजिगोन। गोदान बोसोरनि समावनो दुखु सहायनांगोन। मिथुन राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा फैमाल थांगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। गुबुननि खामानियाव हेफाजाब होफानो हागोन। गुबुनजों मान होजागोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंगोन। रंजा बाजानि सान जागोन। कन्या राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैगोन। गोसोआ असान्थि जाबाय थागोन। तुला राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनावनो रांखावरि जोबस्रांलांगोन। नखरा गोजोन गैयै जागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि जाफुंसारनायावनो बिनानावनि सुखु फैगोन। साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि। हरखाबै मेगननि नोजोरा खमायलांगोन। मोजां फाहामथाय लानो नांगोन। मकर राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन। बिमा बिफानि सुखु फैगोन। कुम्भ राशि। सोरबा आंगोजों नागारनानै थांजागोन। गोसोआ खामग्लिगोन। गाज्रि सान। मीन राशि। गोथार खामानि मावनो हागोन। गोदान बोसोराव गोदान मिजिं लाना दावगालांनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।